खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। केबिनेट मेलाव PSO बोखारनायनि थांखि। गिबि मन्थ्रिजों लोगोसे गं 22 नि सोलाय गं 7ल' गारि थासिगोन। गुवाहाटी नोगोरमायाव जौ लोंना गारि सालायनायखौ गिबि मन्थ्रिया गावनो नायबिजिरदों। मोसौ लाबोखुमानाय गंसे ट्राकखौ सिनाय मोनि दुथांफोरा सावना गालांदों। गोदान बोसोरनि गिबि सानाव कर'नानि गोख्रों नेमखान्थि, भेक्सिन लायाब्ला सुबुं थुबुरथि जायगायाव थानो मोना। 4 जानुवारि खालि खुंनो गोनां जब मेलाखौ केन्सेल खालामबाय। गलाघाटनि खुंथायाव गंसे पिस्तलजों लोगोसे 7 हमजादों। 2 जानुवारियाव मदिया गंसे गोदान स्पर्ट्स इउनिभार्सिटि अन्थाइ खाम्फा गायसनगोन। दानिया आबुं रादाब। 2022 मायथाइनि जागायजेननाय एबा बोसोरनि गिबि सानावनो दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजो सोरखारनि केबिनेट मेल खुंदों। दिनैनि केबिनेट मेलाव रायजो सोरखारा PSO बोखारनायनि बागैबो थांखि लायो। PSO बोखारनायखौ लाना रायजोआव दान्थे बिदान्थे सोलिगासिनो थानाय समावनो दिनैनि केबिनेट मेलाव PSO बोखारनो थांखि लायो। मिथिनो हानाय बादिब्ला PSOआ मोनसे स्टेटासनि सिनायथि नङा, बेनिखायनो दानिफ्राय संबिजिदारि मासियाव थानाय सोद्रोमाफोराल'सो PSO मोननो हासिगोन। रिपर्ट बादिब्ला दिनैनि सानाव रायजोनाङै 4240 सुबुंनो सोरखारा PSO होदों। बेनिनो राजखान्थिगिरि आरो रांखान्थि दैदेनगिरिफोरजों लोगोसे 2526 सा PSO दं। गुबुन गुबुन थिउरिया आफादनि 52 सा बारग' थिउरिया दैदेनगिरिफोरनोबो PSO होनाय जादों। ओरैहाय गिबि मन्थ्रिजों लोगोसे गं 22 नि सोलाय गं 6-7ल' गारि थासिगोन होननानैबो दिनैनि केबिनेट मेलाव थांखि लायो। बेबादिनो दानिफ्राय बारग' गिबि मन्थ्रिफोरा रैखाथिनि गोनांथि गैयाब्ला देहा बेंग्रा आरो सोरखारि न' मोननाय नंला होननानैबो केबिनेट मेलाव थांखि आजावो। बेनि अनगायैबो रायजोआव गोदानै गं 2500 गुदि फरायसालि गायसंनो 6000 कौटि रां बाजेटजों काजिरङानि साजों एलिभेटेड करिडर बानायनाय, मिसारनिफ्राय तेजपुरसिम बुरलुंबुथुर दैमानि सिंजों सुरंग बानायनाय, माइक्र' फाइनेन्सआव 11 लाख आइजोफोरा गिबि खोन्दोआव थिसनजादों। बेबादिनो नैथि खोन्दोआव 10 लाख आइजो बेनिफिसारिफोरखौ थिसननाय जागोन। FCIआ बोसोराव 10 लाख मेट्रिक टन माइ बायगोन। 7 जानुवारि खालि NDDBजों सोरखारा मोनसे गोरोबथा खालामगोन। मरिगाव आरो मंगलदैनि गेजेराव बुरलुंबुथुर दैमानि सायाव गोदानै दालां बानायनायजों लोगोसे केबिनेट मेलाव माखासे बिथिंनि सायाव गोनांथार थांखि लायो होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दिनैनि केबिनेट मेलनि उनाव मोनसे खौरांगिरि मेल खुंना फोरमायथिदों। आसामनि राजालामायाव गिबि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रिया जौ लोंना गारि सालायग्राफोरनि हेंथायै नायबिजिरदों। गोदान बोसोर रंजानायनि मुङाव रावबो जाहाथे जौ लोंना गारि सालाया, बेखौ खावलायनायजों लोगोसे बेनि हेंथायै गोख्रों राहा लानो बिथोन होनायनि अनगायैबो जौ लोंना गारि सालायग्राफोरनि हेंथायै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनो राजालामायाव नायबिजिरदों। मिथिनो हानाय बादिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय हराव एबा 2021 मायथाइनि जोबथा साननि हराव गुवाहाटी नोगोरमानि राजालामायाव जौ लोंना गारि सालायग्राफोरनि हेंथायै नायबिजिरदों। बबेखानि गिबि मन्थ्रि डक्टर शर्माखौ थांनाय हराव गुवाहाटी नोगोरमानि गणेशगुरि, भांगाकर, उलुबारि, गुवाहाटी क्लाब, सानमारि, जु रड आरो माखासे जायगाफोर जौ लोंना गारि सालायनायनि हेंथायै पुलिसनि नायबिजिरनायखौ खौरां लानाय नुनो मोनदों होनना खौरां मोनदों। मोसौ लाबोखुमानाय गंसे कन्टेनाराव ब्लाव ब्लाव अर जोंदों। धुबुरी जिल्लानि आसाम सोनाब बेंगल सिमना साग्लियायाव थांनाय हराव जादों बे जाथाया। अर नांनाय कन्टेनाराव मा 30 मोसौखौ उत्तर प्रदेशनिफ्राय लाबोदोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला उत्तर प्रदेशनिफ्राय मा 30 मोसौफोरखौ आयेन बेरेखायै लाबोखुमानाय RJ-GA 8385 नम्बरनि ट्राकखौ थांनाय हराव सिनाय मोनि दुथांफोरा सावना गालाङो। मख'नो गोनांदि 18 साखानि बे कन्टेनारखौ थांनाय सनिबारखालि पुलिसआ मोसौजों लोगोसे जब्द खालामदोंमोन। बबेखानि बे जाथायनि सायाव धुबुरी पुलिसआ नायबिजिरगासिनो थानाय समावनो थांनाय हराव सिनाय मोनि दुथांफोरा मोसौ रोगाना हमजानाय ट्राकखौ सावनानै गालाङो।
मख'नो गोनांदि आसाम सोरखारा आयेन बेरेखायै मोसौ स्मागलिं खालामनायखौ होबथानो थाखाय जुनिया आयेन बानायना गोख्रों राहा लादोंब्लाबो रायजोआव आयेन बेरेखा मोसौ लाबोखुमानाय आरो स्मागलिं खालामनाया बन्द जानायनि मुं लायाखै। गोदान बोसोर 2022 नि गिबि सानावनो दिनै कर'ना भाइरासनि गोख्रों नेमखान्थि फोसावदों। भेक्सिन लायाब्ला रावबो सुबुं थुबुरथि जायगायाव थानो मोननाय नङा। भारतआव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया एबा कर'नानि थामथि दोहौआ गोख्रों जाफिननो लागै लादों। बेखौ नोजोर होना माखासे रायजोआ गोख्रों राहा खालामदों। बेबादिनो हारियाना सोरखारा कर'ना भेक्सिन लायै सुबुंखौ सुबुं थुबुरथि जायगायाव थांनायखौ होबथादों होनना मिथिनो हायो। हारियाना सोरखारनि बे गोदान नेमखान्थि आरो बिथोना गाबोननिफ्राय गोहोम गोग्लैगोन। ओरैहाय बे रोखोमनि कर'ना नेमखान्थिखौ फोसावदों राजस्थान सोरखाराबो। राजस्थानाव कर'नानि मोन्नैबो डज भेक्सिन लानाय सुबुंफोराल'सो सुबुं थुबुरथि जायगायाव थांनायनि गनायथि मोनगोन। मोनसे समाव आसामावबो बे नेमखान्थि आरो बिथोनखौ फोसावनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि सानफोरा थांनाय लोगो लोगो भारतआव कर'नानि थासारिया गाज्रिसिन जाबोदों। हादराव थांनाय 24 घन्टानि गेजेराव गोदानै 22,775 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों आरो 406 कर'ना बेरामिफोरा जिउ गोमादों। ओरैहाय कर'नानि गोदान जोलै अमिक्रनजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि बिबाङाबो भारतआव 1431 सिम दावखोबाय। कर'नानि बे थासारिखौ नोजोर होना भारत सोरखारा फैगौ 3 जानुवारिनिफ्राय 15 निफ्राय 18 बोसोर बैसोनि लाइमोनफोरनोबो कर'ना भेक्सिन होनायनि लाहार फाहार खालामदों। फैगौ 4 जानुवारि खालि खुंनो गोनां जब मेलाखौ केन्सेल खालामबाय। गोदान बोसोरनि गिबि सप्तायावनो रायजोनि माखासे जिल्लायाव जब मेला खुंनायनि बाथ्रामोन। नाथाय जाहोन खिन्थायालासे 4 जानुवारि खालिनि जब मेलाखौ केन्सेल खालामबाय। बोसोरनि गिबि सानाव दिनै डिस्ट्रिक्ट रिक्रुटमेन्ट रिहाबारि मावख'निफ्राय इनफरमेशन एन्ड पाब्लिक रिलेशन डिरेक्टरेटनो लाइजाम लिरहरनानै 4 जानुवारि खालिनि जब मेलाखौ केन्सेल खालामबाय होननानै फोसावदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां माखासे जिल्लायाव खुंनाय जब मेलाखौ लाना रायजो नाङै गोख्रों सावरायनाय आरो दान्थे बिदान्थे सोलिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। गोबांथार बेले बेजे जादोंमोन बावैसो जालांनाय जब मेलायाव। बेजों लोगोसेनो संनाय खावनाय, थोरसि लथा सुनाय, जि सुनायनि साख्रियाव थिसनथाइ होनाय जादोंमोन जब मेलानि गेजेरजों। जाउनाव रोजा रोजा लाइमोनफोरा जब मेलायाव फैना गोनो गोथो जाफैनो गोनां जादोंमोन। बे जाथायखौ लाना मन्त्रि चन्द्र महन पाटवारिनि बिथोन बादियै थिसनथाइ बिफाननि सानै गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ सासपेन्ड खालामनायबो जादों। गोदान बोसोर 2022 नि जागायनायाव गलाघाट जिल्लानि खुमथायाव शुक्रबारखालि मोनायाव गंसे पिस्तलजों लोगोसे गासै 7 हमदों। हमजानायफोरनि मुंखौ फारियै पियुष दे, गजेन्द्र साहा, बलराम मुरारी, कुकेश्वर मानसिक आरो पिरुन नाथ होननानै खुमथाय पुलिसआ सिनायथि होदों। पुलिसआ बिसोर गासैखौबो आनला टिउरिया हानजाजों सोमोन्दो दं होननानै सन्देह खालामदों। अदेबानि गासैखौबो मोजाङै नायबिजिरनायनि उनावसो रोखा जागोन होननानै पुलिसआ मिथिहोबावदों। आथिखालाव बिसोर गासैखौबो पुलिसआ सोंलु सोंनो थाखाय गावसोरनि जिम्मायाव दोनथ'दों होननानै फोरमायदों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ 2022 मायथाइनि जागायनायावनो 2 जानुवारि खालि उत्तर प्रदेशनि मिराट नोगोरनि सारधानायाव गंसे गोदान स्पर्ट्स इउनिभार्सिटि गायसंनो लादों। मुंदांखा गेलेगिरि मेजर ध्यान चन्दनि मुङै बे गोदान स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौ मुं दोन्नाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बे गोदान स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौ लुफुंनायाव गासै 700 कौटि रां बाहायनाय जागोन होननानै थि खालामनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बै गोदान स्पर्ट्स इउनिभार्सिटियाव गोदान आदबनि गोदान सिन्थेटिक इकुइपमेन्ट एबा गासैबो रोखोमनि गेलेनाय आयदानि नांगौफोरा थाजोबगोन। गमामायैनो बे गोदान स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौ मोजाङैनो लुफुंजोबनो हायोब्ला भारतआ गेलेमु आयदानि गासैबो बिथिङाव जाफुंसार जानो हागोन होननानै गेलेनो एबा गेलेग्रा मोजां मोनग्रा बयबो सुबुङा बुंसोलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।